गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि सिमा बारायनायखौ गफुरनि रायजो राजाफ्रा बरायदों। बिटिआर सानजाथिं सिमा बारनायनि गफुराव गेदेरथार बरायनाय हाबाफारि बानजायदों। बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिसिआव गोदानै गामि हाबनायनि थाखाय गफुरनि दैमालु फोथाराव दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव बरायनाय फोरबोआव बिटिआरनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। सानजानि बर'फ्रा बिटिआरआव हाबनायनि दिनै गफुर हालामनि रायजो राजानि मोखाङाव रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। बे रंजानायनि बुब्लियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गफुरनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै थाबैनो गफुराव 1 कौटि रांनि स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्रा फोसावो। लोगोसे गोबां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथांमोनखौबो जौगाथायनि हाबा मावनायनि बिथांखि लानो रायजोनि गेजेरावनो खावलायो। जोबोद दुखुनि खौरां, सासे लाइमोन बर' सेंग्राया आलाय सिलाय जानांदों। सावगारियाव नुनाय सासे बर' सेंग्राया गोबाव समनिफ्रायनो गुवाहाटीनि कामाख्या रेल स्टेशनाव थाबथानानैनो दंमोन। गावनि फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीयाव खामानि मावनो थाखाय फैदोंमोन। खामानि मोनैखाय न'आव थांफिननो नागिरदों, नाथाय आखायाव एसेबो रां गैयैनि जाहोनाव बिथाङा स्टेशनावनो सप्तासेमानि जानाय गैयाजासे फासिनानै दंमोन। दैमालु बसुमतारी मुंनि सासे अनसुला रेल कर्मिया नुसन्ना बेखौ जा हायो मदद होना गरेस्वर फारसे गारियाव थिखोना हरबाय। बिथांनि आखायाव माबा आघात जानाय दं आरो मानसिया मा जादों मोजां मिथिनो मोननाय जायाखै। बेनिखायनो बे सेंग्राखौ सोरबाफोर सिनायनो हादोंब्ला न'खरनि मानसिफोरखौ मिथिहोदो आरो न'खरनि सुबुंफ्रा मिथिनाय बायदि हागौमानि शेयार खालामना बेखौ न'सिम मिन्थिहोनो थाखाय हेफाजाब होदो। रायजोआव उन्दै बैसोआव जुलि जानायनि सायाव सरकार आरो पुलिसा गोख्रों हाबाफारि लादों। फिन आरोबाव रायजोआव उन्दै बैसोआव जुलि लाग्रा फिसायफोरखौ हमदों। दिनै पुलिसफ्रा सानै अबैध फिसायखौ खानानै लांदों। मख'नो नांगोनदि रायजोआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा उन्दै बैसोआव जुलि लाग्रा हौवाफोरखौ हमनो गोख्रों बिथोन होनायनि उनावनो बे हाबाफारिखौ गोख्रै मावदों। मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव जुलि लाग्रा हौवाफोरनि हेंथायै बिटिआरनि सिङावबो संदाननाया जागायबाय। दासिम क'क्राझाराव सा 24 आरो चिराङाव सा 10 आयेन बेरेखा हौवाफोरखौ हमदों। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं देमागर गामियाव बाथौ आरज गाबदों। 1940 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोनाय 2 नं देमागर गपालपुर गामिनि आबौ आबैमोना बैष्णव बिदि धोरोम सिबिबोदोंमोन। नाथाय दा रायजो राजाफ्रा दुलाराय बाथौ गुथुजों सावरायनानै बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ आजावनानै लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बाथौ गुथुनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांजों लोगोसे नेहाथारि प्रदीप बर' बिथांमोनहा। बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया गोदानै आइसिडिएस मावख'सालि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि नेपालपारा पिएचडिसिआव बिपिएफ दोलोनि एमएलए रबिराम नार्जारिया आइजोफोरनि गोदानै आइसिडिएस मावख'सालि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दिनै गावनि आखाइजों बेखेवना होयो। सोरखाराव गैयाब्लाबो बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनायखौ बे समाव नुनो मोन्दों। एमएलए रबिराम नार्जारिया आइजोफोरनि गोदानै लुफुंजानो गोनां आइसिडिएस मावख'सालिखौ बेखेवगिरि महरै फैनानै बेखेवनानै होलाङो। खैराबारियाव लामा फाहामनो बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि खैराबारि सिंगिमारि गामियाव सेक्स फाइनेन्सनि 8 लाख रांजों लामा फोसाबनो थाखाय फिथा हासुना खामानि बेखेवना होदों। बिद्युत बर्मननि न'निफ्राय हरटन बर्मननि न'सिम थांनाय लामाखौ फोसाबनो थाखाय बेखेवना होयो मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरि साहेब खान इउपिपिएलनि बुंथिगिरि बाबुल बसुमतारी मावफुं सोद्रोमा आरिमुद बसुमतारीया। रायजो नाङैनो बैसो गोरलैयाव जुलि जानाय फिसायफोरखौ हमदों आसाम पुलिसा। बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव गासै सा 24 बैसो जास्लाबियाव जुलि जानाय हौवाफोरखौ पुलिस बिफाना हमनो हायो होनना पुलिसनि सिङाव फोरमायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सा 8 सुबुंफोरखौ हमदों गसाइगाव महकुमा पुलिस बिफाना। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव 2 हमदों, फगिराग्रामाव 3 हमदों, कुसुगाव 2 हमदों, बग्रिबारियाव 2 हमदों आरो क'क्राझाराव 4 बैसो जास्लाबियाव हमनो हायो होनना पुलिसनि सिङाव फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सिमां रायजो फेस्ला आबुं बर' सावथुनखौ बेखेवबाय। देग्लाय बर'नि गेजेराव
गोबां सावथुनफोर ओंखारनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिनिनो गेजेराव आलादा रोखोमनि मोनसे फेस्ला सावथुनखौ नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। जाय सावथुनाव राजा रानि दानब असुर, जम राजा सोरगो आरो मैदेरफोरनि जारिमिनखौ नुनो मोनगोन। बे सावथुननि मुङानो जाबाय सिमां रायजो। सिमां रायजो फेस्ला आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाफोरनि थाखाय गावनि ओनसोल जायगाफोराव लांनानै दिन्थिनो थाखाय बेखेवनानै होबाय। जाय सावथुनखौ न'खरनि गासैबो सोद्रोमाफ्रा खौसेयैनो जिरायना नायनो हागोन। मानोना बे सावथुनाव गाज्रिसिन गाज्रि राव बायदि जेबो गैया आरो नोंथांमोना नायनानै रंजाखांगोन आरो मिनिगोन। मानोना बे सावथुना गाब गोनां फेस्ला सावथुन। सचिन लाहारनि सोरां माल्टिमिडिया प्रेजेन्टजों दिहुनजानाय बे सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों बयजोंबो मिथिजानाय मिजिं नार्जारी बिथाङा। मिजिं नार्जारी बिथाङा सिमां रायजो सावथुनखौ रायजो राजाफोरखौ लांनानै दिन्थिनो आरो नायनानै अनसायनो थाखाय खावलायदों। मानोना बे सावथुना गुबुन रोखोमनि मोनसे फेस्ला सावथुन। अब्लाथाय नोंथांमोना मानो गोबाव खालामनो, थाबैनो जगाजग खालामना बुकिं खालामदो। बुकिं नाम्बारा जाहैबाय 7020208943 आरो 9864601999। सुथुरा फाव फान्दायदों। सुथुरा सेनो नागिरदों राजानि मासि। फोजोबस्रांनो नागिरदों गोजोन आरो खौसेथिनि बेन्दोंजों खाना दोनजानाय सिमां रायजो। जुदि नोंसोरो सोनाब रायजोआव थांनानै बोरैबाफोर जेननानै फैयोब्ला आंनि बे सिमां रायजोआ खैफोदाव गोग्लैगोन। दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव। बुं गथ'फोर, नोंसोरहा माबाफोर बुंनांगौ दं नामा? सान्थि गैला रायजोफोर, सान्थि गैला। हायनारी